बाय गुड मर्निं बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जायफ्रा फुङाव नायदों बिसोरनिसिम गुड मर्निं। दिनैनि गोदान भिडिअआ जोंहा दिनैहाय इउनिभारसिटियावहाय दिनैहाय माबानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 110 जोनोम सान नालाय, ओमफ्राय जोङो बेखौ फालिनो थाखाय दिनै इउनिभारसिटियाव फैदों। मारै फालियो नोंथांमोन दिन्थिलांसै। जोङो बिदिनो फ्लेग थिखोबाय, ओमफ्राय बिदिनो बिबार एसे केन्डेल सावबाय आरो बेल'। ओमफ्राय माखासेफ्रा बेयाव दतमायावहाय बिनि माबायावहाय थांबाय, बिनि जायगायावहाय, ओमफ्राय जों थाङाखिसै आरो। नोंथांमोननोबो दिन्थिलांसै भिडिअखौ, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।